telepon kan. Kaya Kondraयलाबायनाया जों मैया लोगोफोर नै बड'फाखौ नायनासिन बड'फा होनो नामा बड'फा माबायदि नुयोबा उराया नुदों हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रा जाबाय लोगोफोर दायो जों नै साइकेलजों बेरायनो आरोना दायो नोंथांमोनहा नायलांदो जोंनि गामिखौ माबायदि लामाफोरा बेसेबां मोजां जोंनि लामाफोरानो मनपुर गामिया मनपुर ना हरपुर ना दै लोमो ना मा लोमो टाउन सहरबो खाथि नैजों मा गामि गोजोनपुरि बियो दायो जों अबाव थांगासिनो दङ जाय जों दखान खुलिहैनो माने दिनै बन्द'मोन नालाय होमबाबो 5टानिफ्राय खुलिगोन होनदों होमबाबो जों ओरैनो जिरायनानै थाया लोगोफोर 5टाबाबो जों रेडि खालामनानै एकदम फानथारगोन आरो जों बुस्थुफोरखौ ना दिनै सेल खालामथारगोन आरो दिनै ना दखान थांगासिनो जोङो दखान खुलिहैगोन आरो माने लोगोसे एसे माबा खालामबाय भिडिअ लाबाय थांनायजों लोगोसे लोगोफोर नायलांबाय थादो नै जोंनि भिडिअखौ माबायदि गामिफोरा जोंनिया Jualan College University ओमफ्राय फंनैसो बिबुंथि होदो जोंनिया जों मैया अबाव थांनायमोनलाय जों मैया गरायसर थांदोंमोन गरायसराव थांदोंमोन एसे मोनाना सफैदों एकदम गोनो गोथो मानसिफोरानो फैगोन फैया सनद्रायलाबायनाया जों मैया लोगोफोर नै बड'फाखौ नायनासिन बड'फा होनो नामा बड'फा नुहुरो लामानिफ्रायनो बड'फाखौ मोनसिगोन फरायनाय दे बा मेन लामा बियो ना बा बिराद दामिलै खिन्थु लामाया बडिगार्ड थेला फैबायलै नै लोगोफोर गारिफोरा खना बडिगार्ड थानो दिनै बन्द'मोन नालाय कलेजफोर सुजुबो खालामनानै खुलिलाबायबाय माथो दिनै बन्द'आनो गारि खारबावदों माथो माबाया मोनाब्रा टेलिफा बन्द' माथो नै टेलिफन दखाना मोनबाय बन्द' ओइ जोंना लोगोफोर नै जोंना दखाना मोनबाय ओइ नुहुरनायानो हाबैदो दखानाव नै आयदाय नै लोगोफोर जोंना दखाना मोनबाय नै बन्द' दासो खुलिनोसै नै जोंना साइकेलाबो बायलालालै मा खालामनो उफाय गैया एसे हेल्प खालामदो जोंखौबो हाबग्रोसै खोमा खेवदो लागाव र' हाबबाय आं मासि खोमसिलै लाइट साइट गैया नामा वाव नै लोगोफोर जोंना दखाना जोंहा आमाइनि आरोना नै जाफैनो हागोन वाव